नोङो फैलायबाय लक्ष्मण खावब्लाब्लानो सोरांबानो नों गुरब्ला खालि मानसिया मैया मोनायावलाय माथो फन हरदोंमोन आङो हरफिनदोंमोन हमस्रायाखै माथो ना नोंहा बिजिथारमोन सोरबा बै आलासि सिख्लाजों बा थुनथुलि नोंबो आंखौ बिदि रागा जोंनो रोंलायगौ आरो रागा जोङा माथो आङो बुंबाय आरो गावहा बाराबा मेगनसो साबावदोंदां आं एथ' मर्निं फैनानै गावखौ राइडआव फैदों मेगन सागोन मायबा आंनि दुश्मना आं सायाखै माथो नोंसिनाव जायखि फैया मानो सोरबा सिख्लायानो जा बुरियानो जा जियानो जा आंहा मा आंहालाय मा नांजानो अब्ला माथो आंथ' नोंनो फुरिसो लानानै फैबावदोंलै थुनथुलि जा मोजां फुरि बनायदोंमोन ना सासे दादिया आं बिनि दुखाननिफ्राय लाबोबाय थाखायो आइनोबो नोंनो दिनै लाबोबायलां गोथाव जादो दायो न'आव साजों जाला माथो जि थुनथुलिया आलु बाथोनजोंनो ओंखामखौ थिब्रे जाखांबाय आं ओइ होमबाबो लांदोब्रा दा थेख्लियामबा जाखागोन बे मालाय नों जायाबाबो मिथिबाय आं नोंसोरनो लाबोजोबखादोंलै मोननै सयथा मानि लाबोखादों आङो ओमफ्राय जोंनि थाखाय मानो खरस खालामना लाबोलायखो ओरैनो बेखारनो लसनो आरो थावनि बुस्थु जानानै आंखौ थाब थैजानो लुगैदों खोमालै नोङो थोद जानला माला बेबायदि बुङो नामाब्रा मा थाब थैलाबायनो बेलाय थैबाय नामा थुनथुलिया दानो थैयाथ' बेफोरबायदि असभ्य खोथा दाबुंलै नोङो मानसिनि जिउ मा भरोसा आरो बिदि थावनि बुस्थु बायरानि बुस्थु जाबाय थाबा मा जागोन आंनि देहाया ओरैनोबा गाज्रिसो नंगासिनो आं बेफोरबायदिखौ नोङो आरो लाबोथिबावदोंलै देलै जेबो नंला नेक्स्ट टाइमनिफ्राय एकदम हेल्दी फुड लाना फैसै आङो अके जाबाय दे आंबो नोंजों मानो नांज्लायबाय थाखो ओरैनो बेकारावनो नोंजों रायज्लायनो फैबावबाय आं बेखौनो नों थोजासे साननानै ला आरोबा बे जानाय लोंनाय बेफोरखौ लाबोनांलायालै थुनथुलिनो ओद मा एथ'बां राखावसि बाथ्रा बुंखोब्रा नोंलाय मा होनदों नों लक्ष्मण आंखौसो राखावसि बुंबावबाय नोङो नोंखौ होनाखैलै मा थुनथुलि नोंनि रागा नोंनि रायलायनाय स्टाइलखौसो होनदों नोंथ' नङाब्रा मिथिबायना आं नङाबा मा आंनि आत्मायाबो दुखु मोनहैबायलै रागसो जोंबाय आं नोंखौ बेफोरबायदि बुङोना आंखौ राखावसि बुंबावदों नों आंखौ थुनथुलिखौ नङालै दे एकदमबारे मा होनबावनांगौ आंनो जायखिजाया नङा मिथिबायना राखावसि नङालै सरि बास आंनि आखाइनि आसुगुरजों दा खुख्लाब जागोनसो मावजि खुसेनाय सैमा खुसेनिफ्रायबो बिस गोनांसिन थुनथुलिनि खुसेनाया एकदम लाइफ टाइम दागो थाजागोनबो टेटु बायसानो खोमोरनो हालायि होमबालाय माथो जाखोब्रा माथो जानाय दं थुनथुलि नोंनि आखाइनि दागो थाबाबो जेबो नङा निसानिसो साननानै लागोन आंनि एकदम बेस्ट पार्सननि निसानि होननानै मिथिबायना टेटु थुनांलायनाय नङाना आंहासो बेनोसो माबा आंनि बाथ्राखौ मोजांल' लाखायोलै बियो आइया नङाब्रा आं बुंदोंसो ओरैनोबाबो नोंनि निसानि थायोब्ला आंनियाव माबा मोनसे आं मोजांसो मोनगोन दा मिथिबायना थुनथुलि आङो जोथोनैसो दोनबावगोन बे निसानिखौ नों जुदि आंनि लाइफआव निसानि दोनोबा मानो होनबा नों आंनि थाखाय बेसेबां स्पेसियल वान बेखौ नोंबो मिथियालै आंसो मिथिगौ बेसेबां नों आंनि थाखाय स्पेसियल जाम्बा मारलै नोङो लक्ष्मण मानो सोरबा सासे मोजां गार्लफ्रेन्ड नायनानै बेजों रायलायबाय थाया मानो आंलाय नोंनि सानबेसे बेबायदि लोगो थाबाय थानो हानो सानसेबाबो नोंनि लाइफआवबो सोरबा फैखागोन अब्ला मा खालामगोन आंथ' आंनि एन्सारखौबो बुंबायना लक्ष्मण नों मानो मानिया जेनेबा बेनि थाखायनो नोंसा बिमायासो आंखौ गाज्रि मोनबाय थायोलै दा आरो आंखौसो बायदि सानोना आंथ' बेफोरबायदि नङा नोंखौ बुजायबायानो बिरादनो नोंसो आरो बुजिया हायो नामा बेबायदि गोसोनिफ्राय बोरै सोर खोमोरनो हानोब्रा जाय गोसोआव थाखाबायना बेखौ रावबो खोमोरनो हायाथ' जामालाय नों लक्ष्मण बोरैबा मानसियानो बिदि जायो दे थुनथुलि आंलाय जेब्लायबो नोंखौ नोंनि बै एन्सारखौ राइट एन्सारखौ नेनानै थाबाय थागोन दे माब्ला नोंनिफ्राय मोजां एन्सार मोनो आङो थेवबो जेबो नङा दाबो नों आंनि एकदम बेस्टि बायदिखाना आरो आं बुंबायना आंनि एन्सारखौ खोन्थाखाबायानो आरो मा मोजां एन्सार मोनबावगोन जाम्बा हो मा जाखो थुनथुलि बेहायथ' आं आरो नोंल' दंना लक्ष्मण औ नोंजों आंजोंल'सो दङ दा सोरथो दं बेयावलाय आं गावजों एसेबां गोसो खुसियै दसे सम गोसोआ गोजोन मोन्थों एसे स्रां मोन्थों होननानै मर्निंनो लोगो हमफैलायबाय ओमफ्राय मा सोरखौबासो सानबाय दं नामा नोंलाय नङालै मा सोरखौ साननोब्रा आं माने बोरैबा सोरबा गाबज्रिनाय रोखोमसो मोनदोंमोन सोर गाबज्रिनांगौब्रा थुदो जिरायदो आं ससे इथिं दोनलांसै आंबो ओरै थांसै आं दिनै हाबथ'ला दे नोंसिनाव ओं थांनांसिगोनबो आइया नागिरबाय थासिगोन बे दा आं खोन्थायालासे फैदोंमोन ना दसे ओरै बेले बेले आयं सना आयं परि आयै आंनि परि आयं सना माला नों रायज्लायनो रोंगोन आंखौ आयं बुंनो रोंगोन आइ गेदेरनो माब्ला नोङो आइ बुंनो रोंगोन माब्ला मेथाइ जानो रोंबावगोन नोंखौनो नायनो लुगैबाय थायो आंहा वालपेपाराव होनानै लालायथारदों आं नोंनि प्रफाइलखौ मिन्थिबायना सना आयं परि महरखौनो बोरैबा
गोसाखाथार दानिफ्रायनो फनावबो नोंनि फट'खौनो दोनसलायथारदों आङो आयं बोरै आयं दे गावनि बिमायंखौलाय माबा थाबैनो बे रायज्लायनो रोंखागोन गारनोसो हायि जाबावगोन आइ ओमफ्राय नों खबर गैया दबर गैया ओरैनो डाइरेक्ट फैबायसो दिनै आयै औ न' आयै नैबे रांखौ नों नोंनियाव दोनथ' आरो बेंकआवबो दोननाङा बेखौ लाखिथ' नोङो मोजाङै जोथोनै अब्बा सेभ खालामनानै दोनथ' हाबाब आइ इसेबां रां ओमफ्राय मानो आंनाव लाबोखो नोंलाय बेखौलाय नोंबो दोनहैनो हायोना बेंकफोराव सोनानै नाङा आयै नोंजामादैया बिसास गैया फैसाल' जाबाय थागासिनो दा आं नोंनो दाख्लै खिन्थादोंमोन ना जोंहा मेहेरखौ फाल्थु गथ'खौ बहायबा फासिनानै दङनो बिनि थाखायनो बन्दबस्त खालाम फैसायानो ओरै बिलाय बिनानै न'आवबो लांजोबगासिनो ओमफ्राय दा आंनिखौबो बिबावदोंसोमोन दा बिसास गैयाना बियो बायसान्सनि थाखाय बेखायनो खावसे बर'नानै आं नोंनियाव लाबोखाबायहाय अब्लाबो आइ बेखौ आं बोरै लाखिदो आयै जेबो नङा आं मालाबा लांफिनखागोन नोङो जोथोनैल' दोनथ' नै आइ जोंहा आबौ मेहेराबो प्रब्लेमाव दंमारोबा आं हरथ'बालाय माथो जायो बिनायखौलाय नोंबो जेबो मिन्थिया जोंहा फिउचारनि खोथा थाया नामा आयै दा फैसाखौ बरन लाङै सेस खालामजोबनानै हा बेफोरबायदि जोंहा उनाव मा थाहैगोन जोंहा फिउचार गैया आं रोंलाहाय नोंसोरसो मिन्थिसिगौ दे होमबालाय आंहालाय मा बुंबावनोसै थाङै थुङै आरो जावैसोआ माबा दाय खालामफैयाथ' आंखौसो बेयाव जेबो नङा आयै नों गिनाङा आरो नोंनि जावैसोआलाय बोरै मिन्थिलायखो नों खिन्थायाबानोथ' जाबाय नानिनोबो दा खिन्था दे बेफोरखौ दे बिदिबा आयं सनाजोंसो रायज्लायनो बावबायहाय नै जि मोजां थाखायोहाय आंजों एसेबो गाबबाय बायथारा दाथ' उन्दुनायानो उन्दुनाय ना सिखारबाबो जि दलद थागोनहाय आंनि आयंफोरिया औ आइ ओमफ्राय ना नै जोंहा नानिजों जावैसोखौथ' मा बुंबावनो ओरैबायदि खुसियाव थाग्रा जाबाय दाना आगोलाव एसे थेवबो माबा बोरैबा दरसे थायोमोन ना दा एकदम जावैसोआबो जि जेब्लाबो खुसिल' थायो आरो दि मा फिसाजोनि थाखाय लाबोयो मा बुंबावनोहाय बिफा जानायनि खुसि दे मोजांसो आयै बिदिनो जाखानांगौ फेमिलिया कमप्लिटनो गोबावजोंबाबोथ' ओमफ्राय दैदेनाथ' जेबो गोसोआव माबा दुखु मोननानै थायाखैना बिनानाव फैनायखौ जेब्लाबो खुसियै लाखिजायो बेखौबो बेखौबो अनाबालाय माथो माइगाब जुजाय खालामबायो जोंहा अनबाथाय अनबाय गासैबो गथ'फोरखौनो अनजोबखायो समाननो जेरै जोंनि आबौ फिसौफोरखौ अनो बिसोरखौबो अनो आरोहाय बेबो जेबो नङा माबा बिनानावखौ अननायालाय अनो गथ'आ बिदिथ' जेबो दिगदार खालामथ'वाखैमोन मोजाङानो जाबाय ओमफ्राय नै आयै नोंजामादैया आंखौ सोंहरबायदोंबा न'आव फैदों नामा होननानै खिन्थाहरथारनाङा दै आं फैयाखै होनना बुं नानिखौबो बुंखाबाय आं एसे बिदिनो दावराव जानानै माबा खोन्थायालासे फैदों आं होनना बुंखादां जायखिया खोन्थाहरनाङा नोंजामादैनो आंखौ फैदों होनना बेयाव रोंलाहाय नोंसोरखौ मा जालायबाय थायो नोंसोरसो मिन्थिसिगौ दे ओमफ्राय बांद्रायल' बिदि दावराव जाबाय थानाङा मिलायनानै था नङाबा न'खरा बिदिनो गावलाङो मोजां मिलायलायनानै थाबासो संसारा मोजां जालाङो आइ दे रागा जोंलायनानै थानाङा आरो बे आबौ मेहेरखौबो एसे सान नोंबो जियानो जा अब्लाबोथ' बेबो नोंनि फिसायानो सानबालाय मा जानोहाय आयै गोसो सिङाव बेबो आंखौ बिमा असे बायदि नंखाया खोमा दे बेखायनो गथ'आ माब्लाबा फाल्थुफोरखौनो गारा गोदै इमान सोलायनो नाजाबाय ससे समाव सोलायबायानोमोन नै दाना आरो बिदि हिनजावनि चक्करखौ बाबायहां जानला मानला दे आइ नोंबो गोसो बिदि गाज्रि खालामनानै थाबाय थानाङा बेहाबो बिफा नालाय साननाया सानखागोन गावनि गथ'खौ नोंबो असे बायदि अन दा बिमा असेया गैला बेनाबो बहा थांखो मिथिला गथ'आ एसे दुखु मोननानै थाखागोन बेबो दा दुखु सुखु नोंसोरजोंनो माबा नायाबा नोंसोरबो नायलायाबा गथ'खौ मा जागोन बिनि फिउचाराबो जागोनलै आयै जागोन एसेबां बुजायनांलाया आंबो गथ' गोरलै नङाना सानै हयै आंबो खामानिखौ मावखायो मालाथो आं ओरैनो जानला मानला मावनो खामानिफोरखौलाय दे मोजां मिलायनानै था आइ मोजां मिलायनानै संसारा बिदि जाया आइलै दिनैसो नोंखौ लोगो मोनलायबाय आङो थुना दिनै न'आव थांसै आबासोमला आंलाय आरो फैबायानो थाखायो नोंसोर लोगो हमनो सिरियैनोबाबो नोंनि नोमफायालाय जोंखौ मिन्थिखाया आरामसे आं नोंखौ लोगो हमनो फैबायानो थायो सम नों आंनो खबर खोन्थायो आंबो नोंखौ लोगो हमनो फैखायो नोंनो फैसाबो होलाङो न'आवलाय आंबो थांनो गोसो जायो नोंसोरजों सोथो थानो बानो दे अब्लाबो मा खालामनो नोंनि नोमफायाना बिराद गाज्रि दे आबा आंखौ एकदम आउट खालामनानै न' सिङाव एकदम थांफिनजानो गिनायानो मा खायदा बोरै बाहायगासिनो आयै ओमफ्रायनो आं दाख्लैहाय नों जे बुंदोंमोन ना आब' मिलेसायाबो गाज्रि होननानै बेखौ दाख्लै फुख्रियाव ना हमबाय थाबोलाना आं नाख्लायहरदोंमोनलै बा
आंनि शेर बिथा आंनि लायुन एकदमबारे नोङो आंनि टाइगार खादे आबा टाइगर मिथिबायना लायो नायै आं गिखायाथ' आब'खौ साला नाख्लायहरदोंमोन आं मोजांखौनो रुंहांदों दे आबा नोंबो दे बेफोरबायदिनो बेखौबो माब्लाबा खस्थ' होनो नाजा मोनथिबाय नोंनि नोंबोखौ सालिखौ दासो मोनदों बेबो आंहाबो फिसालाया रुंहांदोंहाय नों मा रानि जाना थाबाय थानो सानदों नामा हो मिलिसा नै आंहा फिसालायाबो देरहांखाबाय रोंहांजोब्बाय नों सानबेसे रानि जानानै थानो हानोहाय आब' मिलिसाया जोंखौ गावनि सिङाव दोननो नाजायो नाथाय आंथ' थाखाथारालै आयै नों जे बुंदोंना आबानोबो मालाबा एरना होनो सानो ओमफ्राय आंसो उल्था बेखौ खामानिबो थिनबावोसो आं आयै साब्बास बिथु आंनि साब्बास बेफोरबायदिनो रोंनांगौ मोजां आइडियाखौ आरो नोंबोखौ थैजासे खस्थ' हो बेखौ मोनथिबाय थैबासो हामगौमोनहाय दाख्लैहाय नोंबोआथ' जेबो जायासैना आबा ओङो आयै ओमफ्राय जानायाथ' जायाखै जेबो आफानोबो खिन्थालायबावाखैब्रा बियो जेबो ओमफानोबो बेफोर जाथायखौ खिन्थियाखै अब्लाना माबा मोनसे गिदिर प्लेनिंसो खालामदों नामा हाय आबा बिनिफ्राय ना एसे नोंसोरबो मोजां साबधान थाहाय आबा साबधान था